बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। बावैसो सान सिगां क'क्राझाराव नंखाय एनकाउन्टाराव जिउ गोमानाय जनक कुमार ब्रह्मनि नखरनो बिटिआर सरकारा हाग्रा बिफानाव केजुएल वार्कार थिसनथाइ बिलाइ गथायनाय जादोंमोन। नाथाय मोनसे सोंथि, बे साख्रिखौ दुखुथिया नखरा गोजोननाय मोनदों नामा? रुंसारि जनक कुमार ब्रह्मनि दुखुथिया बिमा बिफाया बे साख्रिखौ लानानै एसेबो गोजोननाय फोरमायाखै। दुखुथिया बिमा बिफाया बे साख्रिखौ पार्मानेन्ट साननानै खुसियै नाजावदोंमोन। नाथाय थिसनथाइखौ मोननायनि उनावसो पार्मानेन्ट नङा होननानै मिथिनो मोनो। लोगोसे दुखुथिया बिमाया मा दायनि थाखाय पुलिसा गावथारदोंमोन बेफोरनि फोरमानखौ नखरनो नांथारगोन होनना दाबि दैखाङो। बे साख्रिनि बेलायाव दुखुथिया बिमाया बुङोदि बेफोरबायदि साख्रिखौ नंखाय एसे एनै मावनानै जाबानो जों मोनजायो। मा साख्रि होनाय जादों बेलाय? ओरैनो जोंखौ खुसि खालामनायल'। बिमा बिफानि गोसोखौ खुसि खालामनायनि बे साख्रिखौ होदों। जों बिब्दिजों गोजोननाय गैया। जोंनो पार्मानेन्ट हो आरो होआबा नांथारा होनना। गुबुन फारसेथिं बे एखे नंखाय एनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारिनि बिसिनि मेगनाव दुखुनि मोदै। दुखुथिया बिसि हेलेना मोसाहारिया फोरमायोदि आंनि फिसायखौ आसाम सरकारनि मानसियानो बुथारदों। बे बुथारनायनि थाखाय नांगौ आंनो आसाम सरकारनि साख्रिखौनो आरो आंनो नांगौ पार्मानेन्ट साख्रि। पार्मानेन्ट साख्रि नङाबा आं लानो सानाखै। मख'नो गोनांदि बिथाङा मोनसे समाव सासे बर' हारिनि जानानै सासे आइजो जानानै गावनि जोनोमगिरि हादरखौ गारनानै गावनि नखरखौ गारनानै हारिनि थाखाय नांनो थांदोंमोन। दुखु खस्थ' सौसिनानै सफैनायनि उनावबो फिन दुखु खस्थ'आव गोग्लैफिनबावनो गोनां जाबाय। लोगोसे गावनि फिसाय जोंसार मोसाहारिनि थाखाय रायजो राजायानो खौसे जानानै गावनि फिसायनि थाखाय न्यायखौ खालामनानै होनांगौ आरो मदद होफानांगौ होनना रायजो राजानिसिम खावलायो।